borok 앞으로 थांका इनके बरानो बुखा हनी सावकां नंनो सासिंगो गाबोन परे थांमोन परे आसुक लायखा सालायखा कुक लायखा नो कौरक सों लायखा आबोन परे इनके बरक पुलिस रंग बुसको पुलिस रंग फायगा आबोन बुसकांगो नानो बुखा पुलिस रंग बुसकांगो फायना सकांगो ने गाड़ी रंग को लायखा बेलेके नो गाड़ी रंग दागा सपर लायखा को लायखा गाड़ी हारो लायखा इत बेग रखिता लायखा हम हायता बरकानो बुमान परे कक सालायमान परे ताई सेल हेल्प ग्रुप तांग रां दिया हनी गसिया कुबले आं तो रिया हनी साया कुंको बरक बाहायके लानो सपरब लायखाबा ओ सेल हेल्प ग्रुप नि रांखा आं सासिं रिया गने मिले रनाय तांग इनके गनेसि नामानि गने नि मारनाय हम हाय आं सानता ताबो इनके नों ताबुकले निनि लगिनि न निनि माने रबि न नों नुखुन गिस्ति खानादा मुसुंबो बाय नायखे तामो बि नगर थानायदो नायखे ताम बो हाय कक्सै आं गाके बबाय कांना मुसुनिया बबाय आं हामदो गोसि काजों माबा ताय आन बोसाबो दं का आन बोसानो नगैबो माया नांगो का आंगाबो बबाय हिंके कागिया बयांगो फायतं फैतों आं बाक्सा आम हाय आं सानता बबाय आं कागिया अरन नुखुन गिस्ति खायसों सालायनाय तांलायनाय बोसाबोति परिलायनाय तब आं ताय हिंके आयं हिंके थांलिया ता आं कुनाय नुबरा आने जे कुनु खायमे नांगाबो कुन बखावतेया बयांगो फायतं फैके आं बबाय तंनाय मिलुय आं बनो कागिया बो और फायतं फैतों आं बनो कुन मुंसाबो खाया कुसुबो खाया आं बबाय गाहाम गोरोंखनो थानाय बरगानो ते कासे कक सिलजावा आं खारि थांहुनै सेल हेल्प ग्रुप नि रां नावै चलाबाय खारि थांहुनगाके जुदिन आं खारि थांगाके बरगाफोर आं खारि थांपुरो तांगै पुलिस केस खाया तांगै मीडिया रिंगने बरगानो आपुर नायतु गया आं जुदिन चलाबाय खारि थांका रां ते खारि थांगाके आं फोदा फायगेमु तासे फिरगै मंबाके माया नांगै बोसा बोसाय हिनै माया नांगै आं फिरगै दा फायगेमु अम हायतो फिरगै फायगला गामब्ला आं चलाबाय खारि थांके कासे खारि थांगो बंनो नायतुगै माति खलायो केस खायनाय मीडिया रगो रिंगै बाक्स न तमस माया जुदिन आं चलाबाय खारि थांका जुदिन आं रां ते खारि थांका आं फिरगै दा फायगेमान देस अबन आं ककसाना मुसुंगो लुकुरंनो ओ गाहाम गोरोंके नगो सपायक्या खारि रग थांगाके आं बायके गाहाम गोरोंके सपायक्यामु ताबो तां गाहाम गोरोंके सपाय नगो सपाय बबा को फायनाय दंलायखेसं गाबोन बिसिङाव माहाय कक्सि जावानो चलाबाय खारि थांगो रां सेल हेल्प ग्रुप नाय खारि थांगो हुनै अबे बेबांनो मिथा जुदिन सय हिंगाके तिखलाय लायनाय अम हायता जुदिन पुरुब रग मा सानलायनाय तांगै आं खारि थांका रां तलांगै चलाबाय खारि थांका जुदिन आपुर रग तांगै केस खाया जे आं खारि थांगै ता 8 मास तंगैनाय आं नगो फिरग फायमान परे तांगै कक्का साना नां आनि पर अम साना मुसुं तां लुकुरग ताम सांगाबो खाना मुसुं हो जों गाहामखौ सालायखौलाय थाङो ताम साना आं पुलाव ट्रेनिं रग नालायखासं के बबायखौ सालायना बनानो रहर पारमिशन रो ट्रेनिं खायदि हिनै खयरपुर दिदियो जिकेवायो गाबोन परे ट्रेनिं खायके आंके गाबोन परे कुछ पाइमान परे सारजों सावानो आं बायरेबो थांमानो सुजुग सुबिदा दंगो हमका आं बनबो साका सुजुग सुबिदा दंगो हुनै गाबोन बिसिङाव बेंगलर थानांगोन साका थानायनि साकाके आफुरो बसंगो कय बोसोरनि बागै हिंके साका सारजों साव 6 मास खायमान परेबो नों जाजा हिंके फिरगै फायमानो आम हायसाता गाबोन सलायनाय थांका आंका थांमान बिसिङाव आनियां नंनि बरबो सायमिया आयं नंनि बरबो सायमिया जोंखौनो सालाय थाङो का आं बनो साका नंनि बरं सादि आयं आमो सोनो मसो बसाना नांया कुनुया थानि अम हायनि सालायता सालाया कुलाय थांलायमेन कक्ताबो